Hey everyone, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैहाय जोंहा दखानावहाय रं फुननो नागिरदों। गोबाव जाथारबायमोन ना रं फुनिया गाज्रि जाजोबलायबाय दरजाया। ओमफ्राय दा फुननो नागिरदों आरो नैबेखौ फुनग्रोनोसै प्राइमारखौ। बिनि उनावहाय नैबे रंखौहाय फुनगोन आरो। नै बेखौहाय बे सानि मैलाखौहाय दहाय फुगारखांजोब्बाय आरो सिरिस पेपारजोंहाय। ओमफ्राय नै गथ'फ्रा स्टिकार सिथाबलाबायनायफ्रा लेथ्रा जाजोब्बाय दरजाया। ओमफ्राय दा जों बेखौहाय गोदान रं फुनफिनसिगोन आरो। अबस्थाया जोंना गय जानानै आखाइखौ नैयाव फुगारो नै बिदि जाजोब्बाय। Tema ini nak kau orang tema mesti lagi ada. Kali ini nak, kali. Oh, sekarang lah nak kau berani tapi nak kali. Tema kau akhir lah. Tema kau akhir lah berkacau, isi hari pun. Oh. Jadi kiu. Rong tema aku mana lantai. Hot. Rong tema aku muni kalau. Muni kalau nak jadi papalan tu pernah dah beri tiada anda. Ini boleh nama apa? Ini nama hanna. Alam kita berapa? Berapa kali macam? Kita tu lihat, nama. Ini nang lah. Mulai tu salah ikan, ikan. दिनैहाय नेक्स्ट डे मैयाहाय जोङो प्राइमार फुनदोंमोन। ओमफ्राय बेथ' कालार राननो थाखाय एसे टाइम नांगौ ना प्राइमारा, ओंखायनो जोङोहाय कालारखौ फुनबाय आरो नेक्स्ट डेआवहाय। न'आवनो फुनबाय जाबाबो जायाबाबो। ओमफ्राय बिराद गोबावसैमोन आरो दरजाखौ रं फुनिया। ओमफ्राय दरजाया फांजाया रानख्रबबायमोन आरो दा गरम बोथोर नालाय। ओमफ्राय ओंखायनो एसे मोजाङै थाथोंसै साननानै माने रंखौ फुनबाय आरो जोङो न'आवनो। नै दिनैहाय फुनखांजोब्बाय दरजाखौ। ओमफ्राय नैबिथिंजायबो दङ, नै बेखौबो फुनबाय। 6.5 hours later. नै लिसु बिगुरा नै कर'ना भाइरास बायदिसो नै बोरो बै मोनसेखौ हावाब्रा बेखौ नाङा हां दांनाया बेखौ लेथ्रा फेथ्रालाय बैनि नायलाय खिथाव बाथावनो
गोदै जाबाय दाख्लै गोखैमोन दाख्लैबो एसे गोदैखामोन दाख्लैबो जों जानाया गोदैसोमोन गोदै बायदि माबाहाय दाख्लैना एसे बै गोदैसिन लिसु हानो फैदों नै बे हान्दो मा मा लुगैदों बे जाने देन्जार मोजां जाखादोंहाय बिराद गोजा गोजा जादों इदि नै गोजौआव हा गुसुं गुसुं बनजों दाना गावनांगौमोन खानांगौ ना मानांगौ बेखौहाय लिसु सिखावफोर खादोंलै बेखौ थांदों एखेया उल्खा बेखौ लांदों नों खादो नाफोर सुनो मोजां सुनानै दैया दे हानखौ दोननांगौ दा मुलाखौ खादेनसै मोनहायाबा मा दङ आयै गावब्राबायसो गावमोन इयो आंबो थाइसेखौ जानो होलाय नै बेखौ आं जागोन बोरैबाथार बिसोरो Kalau cek mana yang kenal ini? Kalau karena. Kita ada masalah. Mari kita jalan kok. Mari kurang bisa jalan. Lu ada macam. Am jalan kok sama jalan ini jalan dari lalu. Ada di sini tambah. Tambah di sana. Nubai nengah dunia ni raikos ni bihin jua. Ompray ang raikos ni dai rom jagan ang. आंनिया नै Raikos जाखांबाय मालाबानो. Eh, dah गोजौआवसो गुबुन गुबुन दंथारो मोनहाला ओमफ्राय. Eh, मादैया मोनहाय माथो हनै. Ha बे हाइथुद्राय जाबायलै मोनहाला नै. खाजासिदों मिथिबाय गन खाजायदों नो खननोसै आङो. रायखस. ब्राइटनेस खम जालांबाय हारसिं. बेखौनो लाहोनाङा खौनो आयु बिराद फेमास नामा नुबाय सुमफ्रामा मासे गाहायावनो थायखायो देन्जारसो थाइसेल' दंदां फिथाइयाबो नै बिफांखौ नायदो ओमफ्राय बिराद बैग्रि बेलाथि बियो बैग्रि बेलाथि नैबावबो दं ओरैजाय मोजां नुयोना नै लेबुआ बिसिबांल' मोनदों गैयानो ओमफ्राय नै आनैनिफ्राय थाइसे थाइसे लाबाय माबि जाखो मेंब्रां जाबाय नै दै सारनानै अबस्था खैजोमासो अरजाबोजोबदों खैजोमा हांगोबो जाजोब्बाय माने नाजायाखै आंहा एम्फौ सुमै नुबाथाय हांगोबो जायो जब ए चिकने चेहरे के ओ कैसे ना नजर फिसले चिनेले बोलनो लागायनोसै आं नै जाग्रा थाबाय
सेलफिनल' दे मोखां सेलफिन प्लास्टिकखौ दादुबाय आं सि गिदिर गिदिर लाबोबाय लुगैनाय जानो थाखाय फिसा फिसाखौ लानानै फैबाय अयथासार सायाव जादों बेखौसो हानदों मिथिबाय नै गेसावसो अ माय गड बोरै खालामबावनो बेखौ मा सिङाव एम्फौ थायोबा जों बे थालिरखौ बाजाराव मारै थांबावनांगौ जोंहा बे आथिं माराम मारामखौ लाफाबाय थागोन बे दाउज्रोम लायना फैनानै जाफैबाय जोंहा लिसु जाजोबदोहाय जाजोबदो सिगां मुलासो जाग्रोजोब्बाय मुला जाग्रोजोबदो जादो खाथियाव लाबाय एफा गोजान बिदि जिरायग्रा जि गोथावखा जि मुवा मुगि जासिबाय फट' खेबबाय थानायाव दे आंखौबो आयु माबायदि लादों बारा जि थाब थाब जानांगौ लोगोआनो फिसासो मा होननानै हाबनानै जाखो बियो गोगासिनो नों नै जि गं थाबलायनानै जायो नै जोबथाराय कस नुवाखै नै बे खुगायानो खये खथे जाथारदों ना नोंखौ मोजां फानो बेगरा जा दे नोंसोरल' जा आं मबाइल संग्रा जानोसै जा नोंसोरो एसे गोथाव जायो दे ओमफ्राय लगायबा सेस खालामजोब्बाय नै बिसोरनो बांसिन जादों आयु जि फैथियानो नायलायनि आयु देनजार जाखायो साननानै खोन्थानो हायो आङो दाबो आंना गैयानो हायथांना थाइब्रै जादां नै ओंखायनो बेगरा दाहर एसे गोजान बेदर एवनाय जाहैनो थिनबाय थौदो बबाव बाजाराव जाहैयां फैसा गैया आंहा नों जाहोदो नै मालाय एक्ट्रिसआ रिल्स बानायगासिनो दंथारो स' बिदिब्ला भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन